खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी दिनै रायजोआव गोदान सरकार दानो थाखाय साफ्रोमबो देरहागिरि एबा सरकार दागिरि एमएलएफ्रा दिनै समायखिरा लागोन 11:40 रिंगा जानाय लोगो लोगोनो रायजोनि गिबि मन्त्रि महरै समायखिरा जागोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो 12 बाजियाव 111 एमएलएफ्रा दिनै समायखिरा जागोन। बेनि गेजेरावनो देरसिन खौराङानो जाहैबाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय माजबाट विधानसभा बियाबनि एमएलए चरण बर' बिथाङा दिनै मन्त्रि महरै समायखिरा लागोन। दिनै गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन जोंनि बिटिसि एबा बिटिआर ओनसोलनि थाखाय मानो होनना बुङोब्ला चरण बर' बिथाङा थामहिनबा माजबाट विधानसभा बियाबनि एमएलए चरण बर' बिथाङा थांनाय समाव 6 दाननि थाखाय मन्त्रि मोनदोंमोन। आरोबाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि एमएलए चरण बर' बिथाङा रायजोआव दिनै मन्त्रि महरै समायखिरा जागोन। बे समाव गासै 4 मन्त्रि महरै दिनै समायखिरा लागोन। बिथांमोनानो जाहैबाय रामेश्वर तेली, अतुल बरा, चरण बर' आरो अजन्ता नेयक बिथांमोना दिनै मन्त्रि महरै समायखिरा जागोन। रायजोनि गिबि मन्त्रि महरै दिनै समायखिरा लागोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, रामेश्वर तेली बिथाङा मन्त्रि महरै, अजन्ता नेयक, चरण बर' आरो अतुल बरा बिथांमोना दिनै मन्त्रि महरै समायखिरा जागोन। दिनैनि समाव गोबां रायजो राजा एबा बिटिसि एबा बिटिआरनि रायजो राजाफोरनि गोसोआव गोबां सोंलु सिखारदोंमोन जोंनि बिटिसि ओनसोलाव साबेसे एमएलएफ्रा मन्त्रि मोनगोन, साबेसे मन्त्रि महरै बिबान लागोन, बेखौ लानानै गोबां सोंलु एबा सोंथि सिखारबाय थानायनि गेजेरावनो गिदिरथार खौरां फैदों। बेनो जाहैबाय माजबाट विधानसभा बियाबनि एमएलए चरण बर' बिथाङा दिनै मन्त्रि महरै समायखिरा लागोन।